Shangkosh दैमा दासोना थिगनिनो दै गेजेर गेजेर थांनोबो थांनोसै दासोना दै नुदों माबा बारा आखाइया ओरै गाख्लायलाय मोखांजों नांसै जावनाङा माथो नैबिनिफ्राय हगारबाथाय नेया मा ओरैबासो दावलांनायावसो एसे डिस्टार्ब जालाङो बिदिनो ओंखारजागोन खुन्थिया बुबाय मामा सखा हरनोसै बैयावथ' मामा दंबावो दै ओरै दै ओरै जिं जिं थांनांगौ दा खुदो खुखानांगौबालाय खुनो बाबावबायसो स्टेन्डार्ड मालाबाबो जाया सारभेनि खामानिया नोंनालाय बरगफा गामियाव सार्भे खालामनो थांदों इक'नमिक सेन्सास आंना बाइकआ बैयाव दंबाय थालिर बारियाव नङाबालाय मानो थाव लादो आंलाय स्कुटिया दै हाबोनो ने एसे गोथौ स्पिरि बे अन्थायाव जागोनसै बियो मानसिफ्रा आथिं माबासो गाबथावबासो ओरै स्पिरि होबावो ओंखायनो बैयाव दोनबाय आं संकस दैमालै रायजोफोर Tony, gentleman Sulila. Roro. Nang lalu sih na.